बिसायख'थिया फैगौ 5 बोसोर बारलांबाय बिटिसिनि सरकारा दा बे 5 बोसोरनि उनाव बिसायख'थिया फैगौ एप्रिलनि 4 अक्ट'आव जागोन दा बेखिनि समाव बिटिसिनि बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफ्रा फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो होंगो दोंगो जादों सांग्रां जादों दा जोंबो दिनै UBPL हान्जानिफ्राय रायजो राजाफोरनि साननाय हनाय गांनाय उखैनायखौ मान होनानै जोंबो बेवहाय बाहागो लादों एबा बाहागो लानो नाजादों दा मानगोनां रायजोफोर थांनाय 27 जानुवारियाव जा गोरोबथा जानानै थांबाय बे गोरोबथायाव बर' हारिनि मेक्सिमाम जेंनायानो सुस्रांजाबाय होननानै जों बुंनो हायो नाथाय मोनसे गिदिर जेंना दंबावो बे जाबाय आलादा रायजो सोरजिनाय दा बियो लासै लासैनो जालांगोन नाथाय BSc आरो BTC मोनखांनायनि उनाव जोंनि खुंथायखौ गोख्रों आरो गोजोर खालामनो थाखाय जिफोरखौ जोंनो नांगौमोन बे गोरोबथानि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हाबाय गिबिसिनानो जाहैबाय मिरुनिफ्राय थोंजोङै रां मोननाय बे मोनसे बेबस्थाया बे गोरोबथायाव रोखायै रायखांजाबाय नैथियाव जोंनि बर' बिजोंनि जेसेबां फरायसालि दङ खेबसेयावनो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनसे सुक्ति खालामनो हाबाय बेजों लोगोसे बर' रावा आसामनि अफिसियेल राव जानांगौ होननानै जोङो बेखौबो बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोननो हाबाय दा बिनि अनगायै जोङो गासैबो बर'फ्रानो गावनि राजखान्थि मोन्थायखौ लानानै समाजारि मोन्थाय हारिमुनि मोन्थायखौ लानानै मोनसे गोख्रों हारि महरै थांना थानांगौ बे खोथाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन आरो बेबायदियैनो नैबे गोरोबथायाव बर'फोरनि थाखाय बे बिटिआर जि सोरजिनाय बिनि बाहेरनि बर'फोरनि थाखायबो मोनसे काउन्सिल जोङो मोननो हादों आरो सारा भारतआव थानाय सारा इन्डियायाव थानाय जि बर'फोर बे गासैनिबो राव थुनलाइ हारिमु जौगाहोनो थाखाय बड'फानि मुङाव मोनसे बड'फा सेन्टार अफ एक्सिलेन्सि होननाय जेराव दिल्लीयावबो बिनि अफिस थागोन क'क्राझारावबो बिनि अफिस थागोन आरो बिनि गेजेरजोंनो बर'नि राव थुनलाइ हारिमु जौगाहोनायनि थाखाय हाबा मावनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि माहारिनि हारिमु राव थुनलाइ एबा जोंनि गासैबो आसार खान्थिफ्रा थांना थानांगौनि थाखाय जोङो मोनसे खेराइसालि मोननो हादों जेखौ उदालगुरियाव शंकरदेव कलाक्षेत्र बायदि जोङो भेरगावआव बेखौ बानायगोन आरो बेवहाय जोंनि खेराइनि गासैबो आयदाफोर दामजुफोर गासैखौबो लानानै बेवहाय बेसेबा गिदिर मोनसे खेराइसालि बानायनाय जागोन बेनि अनगायैबो बाथौसालिनि थाखायबो मोनसे बेबस्था मोननो हादों दा बे गासैबो नांगौ आयदाफोर बिथिंफ्रा जोंनि बे गोरोबथायाव दङ बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय जे थांनाय गोलाव सम NDBनि सोमावसारनायनि मुङाव जोंनि रायजो राजायाबो हेरेसमेन्ट मोननांबाय NDBनि जोहोलावफ्राबो गोबां गुलि जानानै थैनांबाय जेल जानांबाय दा बे गासैखौबो लानानै बे गोरोबथाया जाखांनायनि उनाव जिखिनि जोहोलावफ्रा डिजिगनेटेड केम्प बा बायदि जायगायाव दङमोन बिथांमोना अराय समनि थाखाय गावनि न'आव फैनानै गावनि बिमाजों गावनि न'खरनि सोद्रोमाफोरजों जयै आलो गोजोनै थानानै संसार जानो हानायनि मोनसे थासारि फैबाय जिखिना जेलाव जोबजानानै दङ बिथांमोननि गेजेरावबो जायफोरा एसे फिसा केस दङ नन हाइनेस क्राइम बे लासै लासै जोबलांगोन आरो बिसोरबो गनानै न'आव फैनो हागोन नाथाय गिदिर केसफोरखौ जोङो एसे जुजिबावनांगोन बिनि उनावसो बे केसफोरा लासैनो जोबलांगोन दा नैबे गोरोबथाखौ बयबो बरायदों बर' हारियाल' बरायदों बिदि नङा गुबुन हारियाबो बरायदों दिनै नंगौ बिटिसिनि सिफआ एखमबा मोजां एखमबा गाज्रि होनदों आरो बावैसो सानसुमा दायाबो बुंदों जे एकर्डआव जेबो गैया बायदिसिना होननानै नाथाय जों बुजियाखै बिथाङा जि BSc एकर्डखौ खालामदोंमोन बेथ' आरो गाहायावसोमोन बियो माने खुनु स्टेटासआनो गैयामोन दा बे बिटिआरआ बिटिसिनि एसे गोजौआवबाव मानोना बेवहाय जोङो पुलिस आरो DC SP आरो DC खौबो जोंनि गोसो बायदियै बायदिसिना सोलाय सोल' खालामनो हानाय खामानियाव बाहायनो हानायनि गोहोखौ जों मोनदों जोङो DC खौ बाहायनो मोनामोन मानोना हम पावार गैयामोन
कुनु मोनसे काउन्सिलाव डिसिखौ बाहायनो मोना, नाथाय बिटिआरआव जोङो डिपुटि कमिशनारखौ जों बाहायनो मोनगोन। अब्ला जोंनि स्टेटासा एसे मालायनिख्रुइ गोजौआवखा। दिनै बिटिआर जि मुं होदों बेखौबो सोरबा सोरबा बुंदों मा बेलाय रिजन बियो, बेयाव माने रिजन होननानै बुङोबा नोंथांमोना मिथिगौ नर्थ इस्टार्न रिजन बबेबा कान्ट्रिनि मोनसे ओरै ओनसोल जानो हायो, बुहुमनि बबेबा मोनसे ओनसोल जानो हायो, एबा बबेबा हादोरनि मोनसे ओनसोल जानो हायो। दिनै जोंनि बे बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट होन्दोंमोन, डिस्ट्रिक्टफोरनि मोनसे टेरिटरि, नाथाय बियो सिमा गैयै मोनसे गुवार मोनसे रिजन जाबाय बियो, जायखौनिखि जों सानजाहाबो खोलाहाबो गोसो बायदियै जोङो नारनो हागोन, सोसननो हागोन आरो जोंनि सुबुं अनजिमाखौ जों नांगौ बायदियै बारायनानै लानो हागोन। गामि सोसननाय आरो दानख'नायनि खोथा दङ। दा बेवहाय नाङा फाङा माखासे सोनानै लानाय गामिफोरखौ दानख'योबा जोंनि सुबुं सानखोआ एसेबाबो बांगोन, बेबायदि माखासे राहा लामाखौ लादों। अब्ला इयुननि जोंहा लामा हान्थिनांगौआ जोबोद गोरलै जागोन। दा बेवहाय गोबां खोथाफोर दङ जायखौ आं बुंनानै फोजोबनो नागिराखै बा फोजोबनो हानाय नङा। दिनै जोंहा बे ओनसोलाव फसंथानफोर होननानै बुङोब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिया लासै लासैनो जाबाय स्टेट इउनिभारसिटि। गोबां जेंना दङ, नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों खेबसेयावनो जों आरो गंब्रै इउनिभारसिटि मोननो हादों। दा बियो सा सानजा भारतनि कुनु मोनसे रायजोआव बेबायदि इउनिभारसिटि गैया। बेजों लोगोसे जोङो NIT मोननो हादों, नेशनेल इन्सटिटिउट अफ माने मा होनो टेक्न'लजि इन्जिनियारिं कलेज, बियो नेशनेल लेभेलनि। आरो बेजों लोगोसे गंनै मेडिकेल साइन्स मा होनो मेडिकेल कलेज मोननो हादों जोङो, मोनसे चिराङाव आरो मोनसे बाक्सायाव। बे गासैखौबो नायोबा दिनै बे गोरोबथानि गेजेरजों जोङो आलादा रायजो नङाब्लाबो आलादा रायजोनिख्रुइ बांसिन सुबिदा थानाय माखासे जिनिसखौ जों मोननो हादों। दा बेखौ इयुनाव जों मोजाङै मावलांनांगोन। साख्रि बाख्रिनि बेलायावबो दिनै डिफेन्सआव जोंनि NDPनि केडारफोरनि बादैबो जोंनि बर' लाइमोनफ्रा मेक्सिमाम साख्रि मोननो हानाय बे लामाखौ लानाय जादों। बे गोरोबथायाव बियो मेनसन दङ। दा बेनिखायनो रायजोफोर बे गोरोबथाया जोबोद मोनसे मोजां गोरोबथा होननानै भारतनि प्रधान मन्त्रियानो फैनानै क'क्राझाराव बुंनानै थांदों। नोंथांमोना बयबो बाहागो लाहैदोंमोन। भारतनि हम मिनिस्टाराबो दङमोन। दिल्लीयाव जेला जोङो सागान होयो गोरोबथाया जायो। आरो बेजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार, आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दङमोन। आरो BTCनि दैदेनगिरि बिथांमोनाबो साखि हिसाबै बेवहाय साइन होदों, सागान होदों। दा दिनै सोरबा उल्थां फाल्थां बुंबा बियो जानाय नङा। मानोना बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो दिनै माखासे स्टेबल मोनसे थासारि, मोजां मोनसे थासारि मोनबाय, जेराव दिनै राजखान्थिनि फोथाराव नोंथांमोना नुबाय गुबुन हारिफ्रा जोंनि खाथि साफियाखैमोन। थांनाय समाव जोङो हारसिङैसो राजखान्थियानो होन, सोमावसारनायानो होन, गासैखौबो जों हारसिं खालामदोंमोन। नाथाय गोरोबथा खालामनायनि उनाव जेला जोंनियाव हाथियार गैला, हाथियार लाना सोमावसारग्रा गैला, गाज्रि थासारि गैला होननानै मिथिबाय, गुबुन हारियाबो दिनै जोंजों लोब लोब बाहागो लानो हमबाय। बे सप्तानैसोआव आङो आफादाव, बे राजखान्थि आफादाव फैनायनि उनाव नुनो मोनदों सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम ओरैबायदि रावबो हारि गैला जाय हारिया जोंनियाव हाबाखै। दिनै मोननै हारिजों बांसिन गोजान जाना दङमोन। मोनसेया जाबाय आदिबासिफोर, गुबुन मोनसेया जाबाय राजबंशीफोर। आदिबासिफोरनि गोबां आफादफ्रा दिनै जोंजों रायज्लायगासिनो दङ आरो गोबां हाबनोबो गुबुन गुबुन जायगायाव गाहाय लेभेलाव हाबदों आरो गोजौ लेभेलावबो हाबनो थाखाय जोंजों बिथांमोना रायज्लायगासिनो दङ। राजबंशीफोरनि गेजेरावबो आक्रासुनिफ्राय गोबां सानजाथिंजायनि लिडारफ्रा जोंनि आफादाव हाबबाय। जिल्लानि बाक्सानि लिडार, अदालगुरिनि लिडार, कच राजबंशी सन्मिलनिनि लिडारफ्रा जोंजों रायज्लायगासिनो दङ। दा गोबां बिथांमोननि हान्जाफ्राबो हरथोब सानथ्रोब जोंजों रायज्लायगासिनो दङ जे एबार जोङो ज' थागोन, बर'फोरजोंनो लोगो जानानै, बर'फोरनि गेजेरावबो UPPL जोंनो लोगो जानानै जों राजखान्थि सोलायनायखौ लाबोगोन आरो जोंनि गेजेराव जौगानायखौ जोङो लाबोगोन। दा मानगोनां रायजोफोर, दिनै जोंनि थाखाय जों सानदों, दा मालायनि थाखाय जोङो सोमावसारनायनि समाव साननो सम मोनाखैमोन। नाथाय जोङो एखेलगे रायजो जायो हिसाबै जोंनि मोजांखौ लुबैयोबा मालायनि मोजांखौबो जोङो लुबैनांगोन। जोंनि मोजांखौल' लुबैनानै मालायनिखौ जुदि जोङो हास्थायाबा, लुबैयाबा, मालाया जोंजों मालाबाबो जोंनि नांगौआव बिथांमोना गसंफानाय नङा। दा बेनिखायनो नैबे गोरोबथायाव जोङो सिलारायनि मुङाव मोनसे माबा फसंथान बिनानै लाबोदों। आदिबासिफोरनि बिरसा मुन्डानि मुङाव मोनसे फसंथान जों बिनानै लाबोदों। बेबायदिनो भुपेन हाजरिकानि मुङाव बिनानै लाबोदों
गुरखाफोरनि मुङाव माबा मोनसे फसंथान गायसननायनि खोथा लाबोदों। बेखौ लाजोबनानै दिनै गासिबो हारिफ्रा जोंनि फारसे एसे नोजोर होदों जे एबार बिथांमोना बयखौबो बजबनानै थांनो नागिरदों आरो बेवहाय गिदिर गिदिर खोथाफोरखौबो जोङो गुरैयैनो रायलायनो हादों। बिथांमोना जोंखौ गाज्रि मोननायनि जाहोना जाबाय बिथांमोना एसटि मोनैनि थाखाय जोंखौ दायनिगिरि होनोमोन, गुबुन गुबुन जेंनाफ्राव जोंखौ दायनिगिरि होनोमोन। नाथाय नैबे समाव बिथांमोना बेफोरखौबो नागारनानै जोंजों लोगो जानो आखाइ फोलावहरदों। दा बिनिखायनो मानगोनां रायजोफोर, आं रावखौबो सोंखारिनानै मोजां मोना, नाथाय थांनाय 17 बोसोराव बेवहाय जि सरकार सोलायबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा, बिथांमोना जोंनि हारिनि थाखायबो नांगौ बायदि जौगानाय हाबा मावनो हायाखिसै, गुबुन हारिनि थाखायबो नांगौ बायदि जौगानाय हाबा मावनो हायाखिसै। साख्रि बाख्रिनि मुङाव गोबां रां जानायनि खोथा जोंनियाव फैगासिनो दङ। मास्टार साख्रिनिफ्राय लानानै सुकिदार पियननिफ्राय लानानै जि साख्रि होयोब्लाबो लाख लाख थाखा लानायनि खोथा जोंनियाव फैगासिनो दङ। जौगानायनि मुङाव जेबो गैया। गोबां अन्थाइ खाम्फा गायसनबाय, दिनै अन्थाइ खाम्फाया अन्थाइ खाम्फा जानानैनो थाबाय। बहाबा लुहां लुहां न' बानायनानै दोनबाय, थाखाया बोरै फैखो बोरै थांखो जों रावबो मिथिया। जौगानायनि मुङाव जोंनि आइ आफा रायजो राजाखौ लानानै एसेबो बिथांमोना रायलायनानै माबा मोनसे खामानि मावनि बेबायदि जेबो नुहुराखिसै। दा बेनिखायनो दिनै सोलायनायनि बाथ्रा बुंदों। मोजां मोनसे इन्डास्ट्रि गायसननो हायाखै। जोंनि साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोरनि थाखाय गोबां खामानि मावनो हायोमोन गोसोबा। दाउ अमा फिसिनाय, बायदिसिना फिसा फिसा इन्डास्ट्रि, गयनि इन्डास्ट्रि, औवानि इन्डास्ट्रि गायसननाय, बेफोर खामानिफोरखौ मावनो हायोमोन। नाथाय बिथांमोना जेबोखौनो मावाखिसै। दिनै लिडारफोरा हारिनि थाखाय सानाबा, ओनसोलनि थाखाय सानाबा, समाजनि थाखाय सानाबा सोर सानगोन? दा बेनि थाखायनो मानगोनां रायजोफोर, आंबो राजखान्थियाव फैनो गोसो गैयामोन। नोंथांमोना नुदों गिदिर गिदिर सुबुं गौमा जानायाव आं बुंदों आं राजखान्थियाव फैनो गोसो गैया, एमएलए मन्त्रि जानो गोसो गैया। नाथाय दिनै बे गोरोब थाखो खालामनायनि उनाव हारि हारिसा बयबो रायलायदों जे जेरैखि जाया राजखान्थियाव फैनानै सोलायनायनि हाबा मावनांगौ होननानै आंखौबो नारसिनदों आरो बे हिसाबैसो आङो फैदों। आरो दिनैबो माबा मोनसे गारि लानानै थानो थाखाय राजखान्थि खालामनो आं फैयाखै। जोंनि आइ आफा रायजो राजानि, गोरिब गुन्द्रानि लाइमोन सेंग्राफोर जायफोर दिनै बाहेराव गुजरात हारियानाफ्राव खारलांनो गोनां जादों ओंखाम बोथिसेनि थाखाय, बे गासैखौबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो राजखान्थियाव बाहागो लादों। दा बेनिखायनो दिनै जोङो बेफोर राहा लामाफोरखौ बरनांगोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा रायलायनो सम गैया, प्लान पलिसि लानो सम गैया। बोसोरसेयाव खेबसे खेबनैल' काउन्सिल जिरायो, बेबो 1 घन्टा 2 घन्टानि थाखायल'। सासे एलपिनि फोरोंगिरियानो गावनि फराखौ फोरोंनो थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो, घन्टा घन्टा। जोंहा 32 लाख मानसि थानाय मोनसे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा दिनै 1 घन्टा रायलायनानै 40टा डिपार्टमेन्टनि प्लेन पलिसिखौ लायो। बे बोरै साक्सेस जानो? दा नंखायनो दिनै जों साक्सेस जायाखै। दिनै बिथांमोना खामानिखौ जेसे मावो बेनिख्रुइ गोबाङानो बांसिन जौसो लोङो। खामानि मावनायाव जेसेबां सम बाहायो बेनिख्रुइ जानाय लोंनाय, बिदेश बेरायनाय, जायगा बेरायनाय, बेयावसो बिथांमोना समखौ बारा बाहायो। जायनि थाखाय जोंनि आबादथिलियाबो मोजां जायाखिसै, जोंनि आइजोफोरनि जौगानायाबो रोखा जायाखिसै, मोनसेबो बिथिङा मोजां जायाखिसै। दा नंखायनो रायजोफोर, जोङो सानदों जे नैबे राजखान्थि सोलायनायखौ लाबोनानै एप्रिल मासनिफ्राय जोंनि आइजोफोरनि थाखाय, लाइमोनफोरनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय, आबादारिनि थाखाय, जौ फानग्रा आरो बन फानग्राफोरनि थाखायबो जों माबा नङा माबा मावनांगोन। सेल्फ हेल्प ग्रुपआ बिराद मोजां मोनसे कनसेप्ट फुरा इन्डियायाव। बे सेल्फ हेल्प ग्रुपजोंनो गोबां खामानि मावदों गोबां जायगायाव। नाथाय जोंनि ओनसोलाव सेल्फ हेल्प ग्रुपखौ इलेक्सन टाइमावल' बिथांमोना सरकारा गोसोखाङो, गरफा गरनै फैसा होयो। दा नंखायनो आङो राजखान्थियाव फैनायनि उनाव नैबे साननैसोआव गोबां स्टाडि खालामदों आङो। भारत सरकारनि मा स्किम दङ, आसाम सरकारनि मा स्किम दङ, आरो नायनानै नुबाय बे इलेक्सन समाव 5,000 10,000 होनायाथ' बिथांमोननि भट बिनोसो। नाथाय आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनो थाखाय खमसे खम 50निफ्राय 75,000 रां होनो हायो। आरो बेखौ गोसोबा 1 लाखसिम होनो हायो सरकारा। आरो बे 1 लाखखौ होनो हाबासो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा माबा नङा माबा मावना जानो हागोन। दिनै जों लामाखौ नुदों, आसार बानायनाय, दानाय लुनाय जोंनि आइजोफ्रा गोरों, बिनिफ्राय फुथला बानायनाय, मना बानायनाय, बायदिसिना जोंनि दानाय लुनायजों गोबां जोङो रां खामायनो हायो। आरो बेजों लोगोसे गयनि इन्डास्ट्रि, गय फिथाइखौ जोङो दायो मा खालामो, फानहरो बाहेराव। जोङो गयनि मेचिन ओंखारबाय, गय जिरग्रा, गय फोरानग्रा आरो गय हाग्रा, बारा बुरजा थाङा, 30-40 हाजारनि। दा आइजोफ्रा जुदि बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपआव
बे मेसिनखौ गामियाव बायनानै लायो आरो गयखौ ओंखाम संखांनानै गथ'फोरखौ फरायसालियाव हगार हरखांनानै न'नि खामानिखौ जोबखांनानै गामिनि सोरबा न'सेनि जायगायाव थांनानै गयखौ बेबायदिनो मेसिनाव थांनानै जिरनानै मानानै पेकेट खालामना फानोबा फैसा मोनगोन। औवा दङ जोंहा धुप खाथि बानायनो हायो, जोङो धुप सावो, बे धुप खाथिफोरखौ बानायोबा थसे औवानि दामा जुदि 150 बा बेवहाय 500-600 जायो आरो बियो जोबोद गोरलै दायो। मेसिन ओंखारबाय बेहाबो, औवाखौ दानना लाबोबाय मेसिनाव होबाय, मेसिनानो हास'यो गासैखौबो, मेसिनानो फिसा फिसा खाथि बानायो आरो बेखौ पेकेट बानाय हरबानो जाबाय। दा बेफोरखौ बाहेरनिफ्राय मावगासिनो दङ। दिनै नेपालाव मोनसे जायगायाव आंनि लोगोआ थांना नायना फैबाय, साथा बानायो आइजोफ्रा, बे साथा नैबे कालारिं साथाफ्रा चाइनानिफ्राय फैयो, जिया साथानि गना फैयो, बेवहाय आइजोफ्रा लोगो जानानै साथाखौ सुथेयोल' आरो बे साथा सुथेनानै बेबायदि साथा बानायनायावनो 1000 थाखा खामायो सानसेयाव। दा बेफोरखौ जोङो गामियाव बानायनो हायो न'आव थानानैनो, नाथाय बिथांमोना मेलेमखौ बाहाया। दिनै हांसो फिसिनो हायो, दाउ फिसिनो हायो, बोरमा फिसिनो हायो, गोबां राहा दङ जोंहा। दा बै खामानिफोरखौ जोङो मावनांगोन रायजोफोर। आरो हौवाफोरनि थाखायबो दिनै आबादा खेबसे मावबाय थाबाय, एसे इरिगेसन खालामना होयोबा, ट्रेनिं होयोबा, दिनै मैगं थाइगङा गुबुन गुबुन मैगं थाइगं ओंखारदों मेरला, जायनिखि जोंनि ओनसोलफ्राव जायो अर्गेनिक, आरो बेखौ फानहरनानै गोबां रां खामायनो हायो। नाथाय बेवहाय सरकारनि माखासे अनसुंथाइ आरो राहाखौ जोंनो नांगोन। दा मानगोनां रायजोफोर, आं गोलाव बुंनो सानाखिसै, जिहेतु बयबो गुबुन हारिफ्राबो सोलायनायनि थाखाय भट होनो ओंखारबाय। दिनै बेसेबांबा मानसि थैनानै बिटिआर मोनबाय। नोंथांमोनखौ आं साबायखरसो बावनो फैदों जे नोंथांमोनाबो बे राजा लामायाव, रेल लामायाव गावनि पकेटनिफ्राय फैसा गारनानै, बेसेन गोसा समखौ नागारनानै सानथ्रोब हरथ्रोब राजा लामा, रेल लामायाव जे आन्दलन खालामनो थांबाय। एनडिबिनि बै समनि दैदेनगिरिफोरखौ जे ओंखाम संनानै जाहोबाय। दिनै बे गासैनिबो थाखायनो बे बिटिआरखौ जों मोननो हादों आरो बिनि थाखाय नोंथांमोनखौ आं साबायखर बावो। दैदेनगिरिफ्रा जेबो नङा, रायजो राजाया थायोब्ला रायजो राजायासो मोनसे सोमावसारनायखौ देरहाहोयो। दा नंखायनो रायजोफोर, दिनै मा मोनदों मा मोनाखै बियो नोंथांमोननि थाखायसो मोननो हादों। आं गोलाव खोथा दिनै बुंला, गोबां मिटिं दंबावो। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं साबायखर बावबाय। सान्दुङाबो थिं थिं, बिसायख'थिया फैबाय, जोंनि सावगारिया ट्रेक्टर जाबाय, एबार पार्मानेन्ट मोनबाय जोङो, रेजिस्टार पार्टि नालाय, आरो मानसिफ्रा बयबो लोब लोब ओंखारदों। आङो आसरित जादों जे नैबे 15 दिनसोआव ओरैबायदि मानसिफ्रा हाबदों। किसुमान जायगायाव मोनसे मोनसे आफादा मानसियानो सासेबो गैला, जोंनियाव हाबजोब्बाय गुबुन हारिफोरनि आफादफ्राबो। दा नंखायनो बयबो सोलायनाय लुबैदों आरो बेबायदिनो अननायखौ मोनोबा जोंहा उननि लामा हान्थिनाया जोबोद गोरलै जागोन। दा नंखायनो सोरजों सोलायनो सरकारखौलाय? जोंनि मानसिजोंनो जों सोलायनांगोन, गुबुननि आखायाव थांबा गाज्रि जागोन। ओंखायनो जोंनि मानसियानो सोरबा मोजां मावाखै, जोंनि मानसिखौनो दिनै लाबोनानै सरकारखौ मोजां सालायनांगोन, अब्लासो जोंनिबो गुबुननिबो लाब जागोन। दा बेखौ नोंथांमोना जाहाथे बयबो सानो, आं खावलायबाय। মই সকললৈ ধন্যবাদ জনাইছোঁ। সময় কম কাৰণে মই বেছি দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই। আজি পৰিৱৰ্তনৰ জোৱাৰ আহিছে। জমদুৱাৰ সমষ্টি পৰ্বতজোৱাৰ পৰা লৈ মাজবাটলৈকে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ অকল UPPLতে যোগদান কৰিছে আৰু কৰিছে। আৰু চবে কৈছে 17 বছৰত যিটো দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰৰ চৰকাৰ চলিল BPFৰ, এইটো পৰিৱৰ্তন কৰি পেলাই এটা ভাল চৰকাৰ আনিব লাগে, যি চৰকাৰে নেকি নিবনুৱাসকলৰ কাম কৰিব পাৰে, ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাম কৰিব পাৰে, আমাৰ মহিলাসকলৰ উন্নয়নৰ কাম কৰিব পাৰে, খেতিয়কৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে, সকলো শ্ৰেণীৰ মানুহৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে আৰু সকলোকে লৈ পেলাই আগুৱাই যাব পাৰে মৰম আৰু বিশ্বাসেৰে। আমাৰ 27 জানুৱাৰীত চুক্তি হোৱাৰ পিছত এই অঞ্চলত আৰু কোনো উগ্ৰপন্থীৰ সমস্যা নাই, পুলিচ আৰ্মিয়ে আমাক ডিষ্টাৰ্ব দিব নোৱাৰে। আৰু ইয়াৰ পিছত এতিয়া আমি সমিল মিলে একোটাভাৱে থাকি পেলাই আমি আগুৱাই যাব লাগিব। এজনে আনজনক বিশ্বাসত ল'ব লাগিব, মৰম কৰিব পাৰিব লাগিব, তেতিয়াহে আমি একেলগে আগুৱাই যাব পাৰিম। যদি আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া এটা গাঁৱৰ মানুহ আনটো গাঁৱৰ মানুহৰ লগত যদি ভাল নহয়, এটা জাতি আনটো জাতিৰ লগত যদি ভাল নহয়, তেনেহ'লে আমি কেনেকৈ আগুৱাই যাব পাৰিম? কাৰণ আমি সবে মানুহ, জাতি জনগোষ্ঠীৰ পিছত প্ৰথমতে আমি মানুহ হিচাপে জীয়াই থাকিব লাগিব। যোৱা সময়ত বিভিন্ন কাল চক্ৰত পৰি আমাৰ মাজত সংঘাত হ'ল, কিবা হ'ল, বিভিন্ন মানে উগ্ৰপন্থী সমস্যা থাকিল, কাৰোবাৰ ধন দাবী কৰিলে, কিবা কৰিলে, আপোনালোকে বহুত কষ্ট পালে। মই এই গোটেই কষ্ট পোৱাৰ কাৰণে মই বড়ো জনগোষ্ঠীৰ হৈ আপোনালোকৰ ওচৰত ক্ষমা বিচাৰিছোঁ। আৰু অনাগত দিনত এনেকুৱা আৰু সমস্যা নাই। এতিয়া আপুনি ৰাতি 12টাতো ঘূৰিব পাৰে, ৰাতিপুৱাও ঘূৰিব পাৰে,
আপনার আলহীতাত যাব পাৰে ক'ৰবাত কিবা কামত যাব পাৰে আৰু আপোনাক কোনো মানে বাইকত উঠাই কিডনেপ কৰি লৈ নাযায় আৰু ইয়াৰ আৰু কোনো উগ্ৰপন্থী সমস্যা নাই তো এই কাৰণে আমি একেলগে মিলি আগবাঢ়ি যাওঁ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে আহক এটা জাতি আনটো জাতি ডিফাৰেন্সটো বিভেদটো যদি সদায় থাকে আমি কেতিয়াও এটা ভাল সমাজ গঢ়িব নোৱাৰিম সেই কাৰণে এইবাৰ ইউপিপিএলকে বিকল্প হিচাপে সবে লৈছে আৰু সবে অকলে অকলে ইলেকশ্যন খেলিছে আজি বিপিএফ অকলে হৈ গ'ল যদিও তেখেতসকলে কৈ আছিল আমাৰ লগত অমুক আছে যোৱাকালি স্পষ্ট হৈ গ'ল যে তেখেতসকলৰ লগতো আৰু কোনো নাই কাৰণ 17 বছৰ যিটো দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ কৰিলে চাকৰি নামত টকা পইচা ললে কিবা এটা কাম গুলি ভুৱা কথা ক'লে ৰাইজৰ লগত কাম নকৰিলে এজন মানুহ ডাঙৰ মানুহ কৰিলে মহাজন কৰিলে ৰাইজৰ কাৰণে একো নকৰিলে আজি চালাকাটি অঞ্চলতো ইমান ৰাস্তা পদূলি ভাল নহয় মানুহৰ অৱস্থাবিলাক ভাল নহয় খেতিয়কৰ কাৰণে একো নকৰিলে গৰীব মানুহৰ কাৰণে একো নকৰিলে জব কাৰ্ডৰ পইচাও খাই দিলে আয়ুৰ পইচাও খাই দিলে ৰেচন কাৰ্ডো নাপালে সেইকাৰণে আমি কৈছো যে চৰকাৰ হোৱাৰ 6 মাহ ভিতৰতে এই গোটেই ইনকুৱাৰী কৰা হ'ব যিমান যি আছে সব ইনকুৱাৰী কৰা হ'ব আৰু ৰাইজৰ হাতত জব কাৰ্ড 6 মাহৰ ভিতৰত জব কাৰ্ড পাবই লাগিব ৰাইজৰ হিটো অধিকাৰ জব কাৰ্ডটো আপোনালোকে পাবই লাগিব এমজি এনৰেগাটো ভালমতে চলিব লাগিব সেই কাৰণে আমি কৈছো আমাৰ চৰকাৰ আহাৰ লগে লগে এপ্ৰিলত আমাৰ আৰু কোনো ইএমজিএম নাথাকে ইএমজিএম বিলাক বহুত দাদাগৰি 17 বছৰ খালে এই কাৰণে ইলেকশ্যনটো হ'ব কাৰবা নামত জিকি যাব কোনবা চৰকাৰ আমি গঠন কৰিম কিন্তু ৰাইজৰ হে ডেভেলপমেন্ট কমিটি হ'ব যত বড়ো ৰাজবংশী মাইনৰিটি বঙালী সব জাতি জনগোষ্ঠী থাকি ইয়াৰ ডেভেলপমেন্ট কমিটি গঠন কৰা হ'ব সমষ্টিয়ে আৰু মহিলা পুৰুষ সবে থাকিব তাতেহে আলোচনা হ'ব যে আমি চালাকাটিত কি কৰিব লাগে আৰু নালাগে নহলে এজন ইএম হয় এজন জিএম হয় আহিব যাব কি কৰিছে কি নকৰিছে ৰাইজে নাজানে কেনেকে হ'ব এইটো মহাৰাষ্ট্ৰত এখন গাঁও আছে সেই গাঁৱৰ মানুহবিলাক কি কৰে ইহঁতে নিজকে স্বাধীন বুলি ভাবে ইহঁতে কি কৈছে কেন্দ্ৰ আৰু ৰাজ্য মে हमारे सरकार हमारे गांव में हम ही सरकार কেন্দ্ৰ আৰু ৰাজ্যত আমাৰ সৰকাৰ কিন্তু আমাৰ গাঁৱত আমিয়ে সৰকাৰ এতিয়া আমিও ক'ব লাগিব যে আমাৰ চালাকাটিত আমিয়ে সৰকাৰ তাৰমানে ৰাইজে সৰকাৰ ইয়াৰ গছ কোট ৰুব লাগে ফুল কোট ৰুব লাগে স্কুল কোট বনাব লাগে কলেজ কোট বনাব লাগে সেইটো আপোনালোকেহে বনাব লাগিব বেলেগে বনাব নোৱাৰে আজি ইয়াত চালাকাটিৰ ইণ্ডাষ্ট্ৰি আছে ইণ্ডাষ্ট্ৰিৰ পৰা ৰাইজে কি পাব লাগে এটো কোনবা এজনে তাতে গৈ আহি কৰি থাকলে নহব আজি কোনবা লেবাৰ সাপ্লাই দিয়াৰ নামত বহুত পইচা খাইছে কিবা দিয়াৰ নামত পইচা খাইছে এইবিলাক নহব ৰাইজে ঠিক কৰিব কোনে ইয়াত কাম কৰিব আৰু নকৰে যেটা চালাকাটিৰ 20-30 হাজাৰ ৰাইজে লোক লাগি ক'ব যে চালাকাটিয়ে যেটো ইণ্ডাষ্ট্ৰি আছে প্ৰত্যেক বছৰত আমাক 20 কোটি টকা দিব লাগে ডেভেলপমেন্ট কাৰণে ইহঁতে দিব লাগিব যদি ৰাইজে কয় আমাৰ চালাকাটি অঞ্চলৰ ইলেক্ট্ৰিকটো ফ্ৰী কৰি দিব লাগিব আমাৰ ইয়াত ইণ্ডাষ্ট্ৰি আছে তেকে সকলে দিব লাগিব কিন্তু এজন ব্যক্তিক যদি ৰাজা কৰি থৈ আমাৰ ৰাইজে একো নাপাব তো এইখিনি কথা কলো পৰিৱৰ্তনৰ কাৰণে ভোট দিয়ক সকলোকে ধন্যবাদ দিলো মই পুনৰ লগ পাম ঈশ্বৰে আপোনালোকক ভালে ৰাখক মংগলে